Si hapang ketar khamani yago tini nisimi sanani bagai अधिवेशन चेंगरी जखा आसाननि अधिवेशन MDC गणेश जबमाने फाइसदि सुमुं तो जखा टीटी ADC फाथारो तिप्रासा कामिरंगनाय रखने ADC बिसिंगो सितोकनादा आपनते वानसुमुं ताबोदं सुंमानि याग्रो थाइखनारिका आसफां ओकरा आणि admitted question number 10 टीटी ADC फाथारो टीटी ADC फाथारो तिप्रासा कामी तंगमानि तंगमा रत्न ADC बिसिंगो सितोकनानि तमो वानसुमुं तो बनंगनां MDC नि सोंमुं जों टीटी ADC आमसाइनि फाथारो तिप्रासा तंगनाय रंनो बिसिंगो दारानि बागै inclusion खायनानि बागै जों रेजुलेशन तबाय दंबो रेजुलेशन नि माध्यमै जों जोंनि तिप्रासा रंनो तबदानि बागै वानसुइ दं हाबाय ADC एरियानि जे विलेज जेटा जनरल सबै मानि बसुत जरा ADC नि हा तावक sak जरा तलां जबै ताव अब साइमान के सौ हामबाय जों जोंनि साइन्स टेक्नोलॉजी डिपार्टमेंट नि सहयोगिताय जोंनि तिप्रासानि कामी आमसाइरक ADC फाथारो बसुत दं अब जेहेतु तावक साइमे खबा जों फार्स्ट जोंनि ADC नि डेमार्केशन मैप सनामनानै थाङै दंबो बनिया गलो जों ब मोजा ब ADC विलेज ब कामी जों जोंनि तिप्रासा आमसाइ दं अब जों उलो सामखायलायनाय होनै वानसुलाय दंबो